दिनै बे रामपुर बिजयपुर गामियाव सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि 4थि बोसोरनि जथुम्मा मैयानिफ्रायनो खुंदों। बेयाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आंखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनायखाय नोंथांमोननि गासै चेनेलनि दारै आं बिथांमोननिसिम गोरबोनिफ्रायनो बिथांमोननो मोनसे साबायखर आरो गाहाम हामलायनायखौ बावबाय। आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर'फोर सुबुंनि थाखाय राजखान्थि मोनथाय सोलोंथाइ भाबै आवगायनो थाखाय आरो जोंनि रांखान्थि भाबै दावगानो थाखाय जोङो 2014 मायथाइनिफ्रायनो जोङो मोनसे आन्दोलन खालामदोंमोन, आलादायै मोनसे गावखुंथाय नागिरनानै। बे खुंथायखौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि 3थि बर' गोजोन गोरोबथा, बे गोरोबथानि गेजेरजों मोननो हाबाय जोङो। आरो जोङो बिटिसिनि बायजोआव बर' हारिनि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय माहारियारि आफादफोरनि गेजेराव गोरोबलायनानै जोंनि माहारियारि बादखौ हमथानायजों लोगोसे जोंनि जौगाथायनि थाखाय जोंनि राजखान्थि मोनथायफोरखौ मोनफुंनो थाखाय जों जोनोमनिफ्रायनो खामानिखौ जिहेतु मावबाय थादों, गुबुन गुबुन आफादफोरजों थाफानानै आरो मावलांबाय थागोन। बे गोदानै दाजानाय आफादाबो थिग बिदिनो बे ओनसोलनि जौगाथायनि थाखाय आरो जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनो माहारियारि बादनि थाखाय बे आफादा खामानि मावगोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं गोदान आनसलिक कमिटिजों। आरो जिहेतु जोङो सुक्तियाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननो हादोंब्लाबो दिनैसिम बिनि गामि सोसननायाव गोबां जेंना जादों। गाहायै मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय NOC हरबाय। मिसिं अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेबांनाखि बर' गामिफोर दङ बेखौ दुरुननानै बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव हरजोबनाय जाबाय। सन'वालनिफ्राय दुरुनना हरनाय जाबाय, राभानिफ्राय हरनाय जाबाय, टिवानिफ्राय हरनाय जादोंब्लाबो टिवायाव माखासे थाबाय, देउरिनिफ्राय दुरुननानै हरजोबनाय जाबाय। नाथाय राभा अट'नमास काउन्सिलनिफ्राय दिनैसिम NOC होआखै बर' गामिफोरखौ। जेरै राभा हासङाव साउथ कामरुप आरो गवालपारायाव खोबै रायजो जानाय गं 312 गं 312 खान गामिसो दङ बेयाव रेभिनिउ गामि। बे गामिखौ दिनैसिम बरना हरैयाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि सोसननाय खामानिया जाफुंजोबाखै। दा गिबि खोलोबाव 958 गं गामिया सोजाबाय आरो नैथि खोलोबाव दा दङ 161 गं। आरो बिनि बादैबो राभा हासं आरो टिवा अट'नमास काउन्सिलाव एसे गामि थाजोबबावबाय। दा जों खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बेखौनो जों डिमान्ड खालामबाय थादों। दा जों रावखौबो नागारनानै सोलिनो नागिराखै। जे गासिबो बिटिसिनि बायजोआव थानाय गासैबो बर' गामिफोरखौ सोजोबनायनि उनाव बेखौ बियाब दानानै बेखौ बिसायख'थि खुंनायसिम जों लांनो थाखाय सोरखारखौ नारसिनबोबाय थादों। बे बेलायाव जों आसाम सोरखारखौ नारसिनदों आरो जोङो थाखानाय जिबिलाग राभा हासंनि जिबिलाग आफादफोर दं, दा बिथांमोनजोंबो जोङो गोबां खेब रायलायबाय बर' फरायसा आफादजों लोगो नांनानै। दिनैसिम बेखौ जों सिजिल खालामनो हायाखै आरो बेफोर बाथ्राखौ लानानै जों सोरखारजों सावरायगासिनो दङ आरो बेफोर जानायनि उनावसो बेबो जाजोबगोन थारमाने। दा बिनि बादैबो गोबां डिमान्ड थाबाय। 5.2 मथे 5 बोसोराव बे सोरखारा जिहेतु 5.2 मथे बिटिसिनि बायजोआव थानाय खोब बर' ओनसोलाव जौगाथायनि खामानि मावनांगौमोन, बेखौबो मावनो हादिया। बे 5 बोसोराव जेबो मोनसेबो खामानि मावदिया। 5.3 जिथु 2006 नि जिथु फरेस्ट राइट एक्ट बेखौ सम्पुर्ण भाबै मावजोबनो हायाखै, बेखौ मावफुंनांगौ। आरो बिनि बादैबो गुबुन गुबुन डिमान्ड थाबाय। सोलोंथाइ भेन्सार स्कुलफोरखौ सोरखारकरण खालामनाय आरो 7.1 मथे ट्राइबेल बेल ब्लक जिथु बानायनि बायजोआव थानाय जिबिलाग ट्राइबेल गामिफोर दङ बिसोरनि हा हुनि रैखाथि होनो थाखाय माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल ब्लक बानायनांगौमोन। दा बेखौ बानायाखै। गामि दरथाम दरब्रै जुदि जमा दंबा बेखौ मोनसे बेल, गामि दरसे हारसिङै दंबा बेखौ ब्लक बानायनांगौ आरो बिथांमोननि हा हुखौ रैखाथि होनो थाखाय आयेन मोनसे बानायनानै। खिन्थु सोरखारा दिनैसिम बानायाखै। बेफोरनि दाबियाव जोङो थांनाय जुलाइ दानाव सानजारि नोगोराव आन्दोलन खालामदोंमोन आरो जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै फोसावदों। 18 नभेम्बर जों दाख्लै गुवाहाटीनि जितु जोंनि मावफुं मेलाव सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मोनसे थांखि लादों। दा आसामनि गं 22 जिल्लानि हेडक्वार्टाराव जोङो फैगौ 18 नभेम्बर गंफ्रोमबो जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि हेफाजाबाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि दाफुंनाय आरो गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै
जों बेयाव धरना कार्ज'सुचि धरना खालामगोन जों धरना हाबाफारि लानाय जादों आरो बिनि बादैबो जिहेतु 6 जनगोष्ठीखौ एसटि होनो थांगासिनो दं 6 जनगोष्ठीखौ एसटि होनायखौ जोंना स्पष्ट भाबै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय हेंथा खालामदों जोङो कुनु जनगोष्ठीखौ आरो नैबेयाव सोनायखौ जों लुबैया आहमखौ सोनो नागिरदों आहमा मस्ट एडभान्स आरो पपुलास मोनसे कमिउनिटि आरो बिथांमोनहा जिहेतु आसामखौनो 600 बोसोर राजत्व खालामदों चिफ मिनिस्टारा बिथांमोननिफ्रायनो जाबाय थायो एसेबां एडभान्स कमिउनिटिया जुदि जायोब्ला जोंनि बेसेबां खहा जागोन आरो माबा मरान मटक बिनि बादैबो कुच राजबंशी थाबाय 1919 मायथाइयाव जेब्ला कुच राजबंशीखौ 6 दाननि थाखाय ट्राइबेल होदोंमोन आसामाव मोनसे नटिफिकेशननि दारै 19 मायथाइयाव अब्लाना जों मिथिदों दा आसामाव थानाय मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि थाखाय थिनाय 10% जिथु दं बिथांमोना दखल खालामना लाजोबदों गतिके इसां एडभान्स आरो मस्ट पपुलास कमिउनिटिफ्रा जुदि बेयाव थाफैयोब्ला जोंनि थाखाय गोबां खहा जागोन होननानै जों बिथांमोनखौ बाजादों आरो स्टेट बेरियारनि जिहेतु खोथा मोनसे दं ट्राइबेल जोङो दिनै आसामनि ट्राइब किन्तु जों अरुणाचल ट्राइबेल नङा अरुणाचलनि ट्राइबेला आसामाव ट्राइबेल नङा नागालेण्डनि ट्राइबेला आसामाव ट्राइबेल नङा मोनसे स्टेट बेरियार दा साहा बागानिया जितु ट्राइब्स बिथांमोनखौ ट्राइबेल होनो नागिरदों बे ट्राइबेल होनो नागिरनाया जिहेतु बिथांमोना अलरेडि उड़िसा आरो झारखन्डआव ट्राइबेल टि ट्राइब्स बिथांमोना बे जायगायाव ट्राइबेलखा गतिके बोरैहाय डाबल स्टेन्डार्डमोन जितु स्टेट बेरियारनि खोथा बिथांमोना बोरैहाय आसामाव ट्राइबेल गतिके बेखिनिखौ जों सम्पूर्ण भाबै खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिरोध खालामदों आरो CC2नि मानगोनां जोंनि चिफ कर्डिनेटर आदित्य खाख्लारि बिथांमोना बारे बारे आक्रमण खालामनाय टारगेट खालामदों जों बुंदों गिनाङा जों दंफायो आरो 10 नभेम्बराव जितु सुबुं गौमा लादों सनापुरनि गेलेग्रा फोथाराव जों बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बाहागो लानो थाखाय जोंनिफ्राय बेखौ खावलायनाय जादों बे हाबाफारिखौ बिग्रायनाय हाबाफारिखौ जाफुंसारनो थाखाय जोंनिफ्राय नांगौ बादि हेफाजाबखौ होनाय जादों आरो जिहेतु जोंबो CC2नि मोनसे मेम्बार बिथांनि बाथ्राखौ बुंनो एसे गोनो गोथो जायो माने बिथाङा मा मावगोन बबे एजेन्डाखौ खामानि मावना लागोन गावहानो थि नङा थारमाने बिथां गाम्बारु मुसाहारि बिथाङा मोनसे समाव जोंनिनो गाहाय नेहाथारिमोन गाहाय नेहाथारिनि उनाव बिथांखौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्रायनो ससनमानै बिथांनो चेयारमेन पस्टखौ जासिनाय जाबाय जासिनायनि उनाव बिथाङा चेयारमेन पस्टआव थानायाव माखासे एलिगेसननि खामानि मावबाय गावनि राइटिंफोराव गोबां जायगायाव अर्डार बिथाङा होबाय दिल्लीयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनायनि सिटल एन्टारप्राइजनो टेन्डार होनायनि सलारनि टेन्डार होनायनि आरो गोबां जायगायाव बिदि मोनबाय बाथ्राया आसाम सोरखारनिसिम थांबाय चिफ मिनिस्टारसिम थांबाय चिफ मिनिस्टारा जोंनि थाखाय काउन्सिल नांगौना बिसोरनो काउन्सिल नांगौना बिदि खालामगोन मोनसे अबजेक्सन जानायाव गोब्राब हाबा रायलायलायनायनि गेजेरजों ट्राइबेल एफेयार्सआ मोनसे सिद्धान्त लाबाय बिथांखौ चेयारपार्सन बिथांनि जिबिलाक जेंनाफोर दङ जेंना जेंसि जिबिलाक एलिगेसन दङ बे एलिगेसना जोबागौमानि बिथांखौ चेयारमेन पस्टनिफ्राय बोखारथ'नानै दोननानै जे जेनेरेल मेम्बार हिसाबै बिथांखौ दोनथ'बाय दोनथ'नाय समाव बिथाङा आसाम सोरखारखौ केस होबाय आसाम सोरखारखौ केस होनायखाय आसाम सोरखारा फिन रागा जोंनानै बिथांखौ जेनेरेल मेम्बारनिफ्रायबो डिसार्ज होबाय गतिके मोननै डिसार्ज लेटार बिथांनो होबाय गिबि खेब डिसार्ज लेटारा रायजोपाला होदों रायजोपालनिफ्राय अर्डार होदों अक्ट' आंनाव गोसोआव गैया लाइजामा आंनि न'आव दं आं नांगौबा नोंथांमोननो खोन्थाना होगोन जे रायजोपाला सिगनेचार होनानै बिथांखौ माबानिफ्राय डिसार्ज होदों मानगोनां रायजोपाल चेयारमेन पस्टनिफ्राय आरो नैथि खेबाव आसाम सोरखारखौ केस होनायनि थाखाय बिथांखौ जेनेरेल मेम्बारनिफ्राय बिथांखौ डिसार्ज खालामदों आरो बिथांनि जिबिलाक एलिगेसनफोरखौ नायबिजिरनो थाखाय सेम भिजिलेन्सआ बिथांनि सिङाव नांगासिनो आरो बिथाङा मोनसे माहारियारि आफाद दाबाय जाहा बुंनो गोनां गैया मोनसे डेम'क्रेटिक हादोराव मोनसे गणतन्त्र हादोराव मोनसे उदांस्रि हादोराव किन्तु उदांस्रि दं होननानै उदांस्रिखौ जानला मोनला बाहायबा जाया उदांस्रिया मोनसे सन्मान थायो बे उदांस्रिनि सन्मानखौ होनांगौ नों मा खालामनो गोसो बेखौनो खालामबा जाया एजेन्डाया मेन जानांगौ जाथिनि मा मावगोन खौसेथिनि थाखाय मा मावगोन जाथिनि थाखाय मा मावगोन दा नैबे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जिथु माबा
गामि सोसननाय जायाखै गोबां जेंना जादों राभा हासंआव सरकारानो हायाखै गोबां रायलायबाबो जेंनाखौ फोजोबनो दासिम जेंनाखौ फोजोबनो हायाखै आरो बेखौ बियाब दानो हायाखै आरो बिनि बादैबो बिसायख'थिसिम लांनो हायाखै बिनि रां बावजा बाराय होनो हायाखै बिसायख'थिया माला जागोन सोरखाराबो बुंनो हायाखै आरो नों सोरखारखौ एगेन्स्ट खालामबाय थायोबा सोरखारनि खामानिखौ सोरखारजों थाफानासो मावनो हागोन सोरखारखौ नों जुदि एगेन्स्ट खालामबाय थायोबा सानफ्रामबो मालाबा एगेन्स्ट खालामगोन मालाबा आन्दलन खालामगोन बे आलादा बाथ्रा नों जुदि एनि टाइम जुदि नों सोरखारनि हेंथायाव थांबाय थायोब्ला सोरखारा नोंनि खामानिखौ बोरै मावनो हागोन बे मोनसे बाथ्रा जायो गतिके गाम्बारु दाना जेबो नङा बाथ्राया बेना चेयारमेन पस्टखौ मोननांगौमोन आरो बेना बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ गाव दखल खालामनो हानांगौ जेबो लक्ष्य उद्देश्य गैया खिन्थु मोफौआथ' गोजौआवसो दं बे गाहायाव रानगासिनो दङ जाय जाय बिथांमोना बेजों थांफादों गोजौनि मोफौखौ नायदावैनो हयथ' गोदोनायाव रुमायनानै हयथ' नायख्लंनांगोन दा बिदिनो जादों तेजपुराव सनितपुराव लुगैनानैथ' राजनिति हान्जाखौ दादों बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ दखल खालामनो थाखाय लक्ष्य उद्देश्यआ बेनो आरो बिथांनि मोनसे बाइटखौ आं नायदों बिथाङा पन्सायतआव गेलेया एमएलए इलेक्सनाव गेलेया जेरावबो गेलेया खालि नैबे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि बिसायख'थियावल' बे राजनिति हान्जाया बाहागो लागोन माने मा बिथाङा सिफ जानांगौ बे काउन्सिल बिथाङा सिफ जानांगौ सिगाङाव मा अबदान दं गैया आं मिथिया खिन्थु बिथाङा चेयारमेन पस्टआव थांखांनायनि उनाव बिथाङा दिनैसिमहालागै दिनैनि तारिखआव बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जौगाथायनि थाखाय बेखौ दाफुंनायनि थाखाय बिथाङा 1%बो खामानि मावाखै होननानै स्पष्टभाबै बुंनो रायजोपालनो ओरैनो दरखास्त होयोबा जाया रायजोपाला बेखौ खारिजसो खालामदों बिथांखौ सोरखारखौ केस होबाय थादों बे बाथ्रा गतिके आं सानो जोंनि रायजो राजाखौ जों खावलायदों जों जिहेथु जोंनि थामोनथा आरो खौसेथिखौ जों हमथानानै जोंनि जातीयताबादनि थाखाय जों खामानि मावो जों खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे राजखान्थि हान्जा नङा जोङो समाव हयथ' राजखान्थि हान्जा खालामगोन बर'फोरनि जौगाथायखौ लानानै खिन्थु जों राजखान्थि हान्जा हिसाबै नङा बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो मानसिनि हेल्प बिदों जोङो बिटिसिनिबो सहाय लानांगोन आसाम सोरखारनिबो सहाय लानांगोन भारत सोरखारनिबो सहाय लानांगोन गुबुन गुबुन दैदेनगिरिबो सहाय लानांगोन बेनिखायनो बिटिसिनि मानगोनांसिन हाग्रामा महिलारि बिथां जिहेतु बिथाङा मोनसे केबिनेट बिथाङा ससनमानै जोंखौ हांख्रायदोंमोन मैया जों मैया बिथांजों रायज्लायदों गोबां सावरायनाय जादों बिथाङा बिटिसिनि बायजोनि जेसेबांनाखि जेंना जेंसिफोर दङ जोंनि काउन्सिलनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी बिथांजों आरो जोंनि बायजोआव थानाय जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दं रावखौबो गारनानै नङा बयखौबो लानानै बिटिसिनि बायजोनि जेंनाफोरखौ बयखौबो लानानै बोरै सुस्रांनो हायो बिनि एजेन्डाखौ बिथाङा बानायनानै हागौमानि जोंखौ मदद होगोन होननानै बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों महिलारिया दानो थोनदोंना मादों जों बेखौ सरसा खालामाखै दानो थोनदोंबाथ' जोंखौ बिथाङा जेसेबां हाग्रामा महिलाखौ बिथाङा जेसेबां मोजां मोनो जोंबोथ' मोजां मोनो बिथाङा जेसेबां क्ल'ज जोंबोथ' जेसेबां क्ल'ज काइन्थ' जों जोंखौ मोजां मोननायखायनोथ' जोंखौ अननायखायनोथ' जोंखौ लेंहरनानै रायज्लायदों नङा होमबा गतिके दानो थोनदोंबाथ' उमुकजों थादो होननानै जोंखौ फंसे बुंहरगौमोन जोंखौथ' दिनैसिम जेबो बाथ्रा बुङाखै दा बिथाङा जुदि बे बाथ्राखौ फंसेबो जोंखौ बुंहराखैबा जों बिथांखौ बोरै समर्थन होनो नङा होमबा समर्थन होनायनि खोथायानो नङा बे बाथ्रा